गिबियावनो नायगोन नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खुलुमहरग्रोबाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार रादाब लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे रादाबखौ गासिबो जोबजासिम नायलांगोन होननानै पाकिस्तान आरो भारतनि गेजेराव दावहाया दायो एसे नर्मेलाव फैनायनि उनाव नै जोंहा दायो दावरावआ बांलादेश आरो भारतनि गेजेरावसो एसे जागासिनो दङ दै बांलादेश आरो भारतनि गेजेराव माबायदि दावराव जादों आं बेखौ गिबियावनो नोंथांमोननिसिम एसे खोन्थाहरग्रोखानोसै बांलादेशआ जोंनि भारतनि माखासे जायगाफोर जेरै नर्थ इस्ट इण्डिया बिनिफ्राय वेस्ट बेंगल बिहारखौ बिथांमोना बांलादेशजों सरजाबगोन जाहैबाय दा बिनि थाखायनो जोंहा दायो एसे दुंहाव थासारि सोलिगासिनो दङ आरो बेल' नंबावसो गोबांथार जोंहा दुंहाव थासारिया एसे सिगांनिफ्रायनो सोलिबाय थादों बांलादेश आरो भारतनि गेजेराव दायो सोमोन्दोआ जोबोद गाज्रि जानानै दङ दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम आबुङै खोन्थाहरनो सानदों बांलादेशआ मानि थाखाय जोंनि नर्थ इस्ट इण्डियाल' नङा बिहार आरो वेस्ट बेंगलखौबो बिथांमोना गावसिनि बांलादेशजों सरजाबगोन जाहैबाय दा बे खोथाया बोरै जाथावना आं बेफोरनि बागै बिनिखायनो आबुङै खोन्थाहरनो सानदों भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायनाय थाग्रोबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना बेबादिनो रादाब मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गिबियावनो गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय पाकिस्तान आरो भारतनि गेजेराव जेब्ला दावहा जाबाय थादोंमोन दाख्लै दा बे दावहानि समावबो बांलादेशनि मानसिफ्रा आरो बांलादेशनि सरकाराबो पाकिस्तानखौसो सापर्ट खालामदोंमोन दै नाथायबा बिथांमोना बावबाय जानांगौ 1971आव बांलादेशखौ जों भारतआसो खालामनो हादों वेस्ट माबासोमोन बे इस्ट पाकिस्तानसोमोन जा बांलादेश नोंथांमोना दा नुनो मोन्दों दा बियो सिगाङाव इस्ट पाकिस्तानसो होननानै बेखौ मिथिनाय जायोमोन पाकिस्तानजों भारतआ दावहा नांनानै पाकिस्तानखौ फेजेननानै 1971 मायथाइयाव बेखौ पाकिस्तानखौ फेजेननानै बेखौ बांलादेश खालामनाय जादों दा बिनिफ्राय बिथांमोना दा बांलादेशखौ मोनखांनायनि उनावबो दा ओरैबायदि भारतजों एगेन्स्ट जाबाय दा बिथांमोना मानि थाखाय एगेन्स्ट जादों मेन खोथायानो जाहैबाय दायो पाकिस्ताना बिथांमोननि मुस्लिम कान्ट्रि नालाय पाकिस्तानाथ' मोनसे मुस्लिम कान्ट्रि बांलादेशआबोथ' मोनसे मुस्लिम कान्ट्रि जाहैबाय दा बेनिखायनो पाब्लिकफोरनि सेन्टिमेन्टआ बेनो जाहैबाय जायफोर बांलादेशनि मानसिफोर बिथांमोनाथ' बांसिनानो मुस्लिम नालाय दा बिथांमोननि सेन्टिमेन्टआ बेनो आरो बिथांमोना पाकिस्ताना मुस्लिम कान्ट्रि दा बेनिखायनो जोङो बे मुस्लिम कान्ट्रिखाय जोङो पाकिस्तानखौ सापर्ट खालामदों बे जाहैबाय पाब्लिकफोरनि सेन्टिमेन्टआ दा बिनिफ्राय भारतजों आरो बांलादेशनि गेजेराव दायो मानि थाखाय दुंहाव थासारि सिगांनिफ्रायनो बे दुंहाव थासारि एसे सोलिबाय थादों जेब्ला शेख हासिनाया बांलादेशनिफ्राय खारनानै जोंनि भारताव थाफैनांगौ जाहैदों प्रटेस्टनि जाहोनाव दा बिनिफ्रायनो जोंनि बे बांलादेश आरो जोंनि भारतनि गेजेराव सोमोन्दोआ मोजां नङा दे मानो होनोबा दा जा सरकार दङ बे इन्ट्रिम गभार्नमेन्टसो नालाय इउनुस होननाय सासे लिडारासो दा बेखौ गभार्न खालामगासिनो दङ बांलादेशखौ दा बे गभार्न खालामनाय समाव दायो जोंनि भारत आरो बांलादेशनि गेजेराव सोमोन्दोआ जोबोद गाज्रि जाबाय दा पाब्लिकफोरल' नङा गोबां डिफेन्सनि मानसिफ्राबो बांलादेशनि गोबां सरकारनि मानसिफोर गोबां आर्मिफोरनि मानसिफ्राबो बिथांमोना गोबां दायो माने जों भारतजोंसो नांगोन बायदियाव थांगासिनो दङ आरो जोबोद गाज्रि सोमोन्दोआव थांगासिनो दङ दा नोंथांमोना नायनो हागोन नै बिथांमोना जोंनि भारतनि गोबां माखासे जायगाफोर जेरै नर्थ इस्ट इण्डिया होनोबाथ' नोंथांमोना मिथिखागौ खैथाबा स्टेट फैयो दा बिनिफ्राय बिहार बिनिफ्राय वेस्ट बेंगलखौबो बिथांमोना वेस्ट बेंगलाव नंबावसो झारखन्डखौबो बिथांमोना गावसिनि ग्रेटार बांला एबा सुल्तानेट बांला बिथांमोना बेहाय सोसननाय एबा मुभमेन्टआ बिनि सोलिगासिनो दंबावसो पाब्लिकफ्रा दायो बिनि बागै माबागासिनो दं आरो ससियेल मिडियायावनो जा मायावनो जा गोबां दायो बिनि बागै खोथा बाथ्रा सावरायनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ दा बिनिफ्राय बिनि एगेन्स्टआव बांलादेशनि गभर्नमेन्टआ माबाफोर एक्सन लादों नामा जेबो एक्सन लायाखै आरो नोंथांमोनाथ' मिथिखागौ हिन्दुफ्रा बे मोसौफोरखौ सिबियो फिसियो दा बिनि एगेन्स्टआव बिथांमोना बांलादेशनि पाब्लिकफ्रा मा खालामदों मोसौफोरखौ लामायाव खस्थ' होलागासिनो दं आरो माने मोसौफोरखौ खस्थ' होनाय माने नोंथांमोना मिथिखादो मोसौफोरखौ बिथांमोना माने बुलाबायदों दानथारला दानथुलि माबा माबि खालामनायखौ नुनो मोननाय जादों आरो दा बेफोरखौ नायनानै प्रटेस्ट खालामनायाव आरो दा बेफोरखौ नायनानै नोंथांमोना नुनो हायो माबायदि बिथांमोना एगेन्स्ट हिन्दुफोरनि एगेन्स्टआवसो बियो दा रावनिबो एगेन्स्टआव नङा बियो दा बेबायदि जाथायखौबो नुनो मोननाय जादों दा बिनि थाखायबो गोबां दायो माखासे प्रब्लेम जानानै फैगासिनो दङ जोंनि बे भारत आरो बांलादेशनि सोमोन्दोआव जोबोद माने गाज्रि अबस्थायाव जानानै फैगासिनो दङ दा बेनि थाखायबो जोंनि भारत सरकारा गोबां माखासे एक्सन लाबाय दा बेफोर आखुथायखौ नुनानै बांलादेश सरकाराथ' जेबो होबथाखायाखै नालाय दा सरकारनि बेहाय आखाया थाखागोन होननानै बेखौ साननानैबो लानांगोन दा बिनि थाखाय सरकारा गोबांथार पाकिस्ताननिफ्राय जायफोर मुवा बेसादखौ बिथांमोना जोंनि भारताव दैथायहरोमोन फानहरोमोन भारतआ बिथांमोननिफ्राय बायोमोन दा बेफोरखौ गासिबो ब्लक खालामजोब्बाय दे नोंथांमोना नायनो हागोन नै जोङो ट्रेड खालामोमोन बांलादेशजों त्रिपुरानि जोहै आसाम बर्डारनि जोहै मेघालया मिज'राम वेस्ट बेंगल बेफोर गासिबो जायगाफोरनि जोहै जोङो ट्रेडखौ खालामोमोन बांलादेशनिफ्रायबो जोङो गोबां बुस्थुफोरखौ बायोमोन दा बेफोर गासिबो इम्पर्टफोरखौ दायो सरकारा बेखौ बन्द' खालामदों माखासे
बुस्थुफोरखौ बन्द खालामदों दा बिनि थाखायनो लिरनानै होबाय गोबांथार दायो दावराव जागासिनो दङ दाख्लैनिफ्रायनो भारत सरकारा गोबांथार एक्सन लाबाय अब्लाबो नाथायबा बांलादेशआ दाबो सुद्रायाखै आरो बिथांमोननि मिलिटारिफ्राथ' माने बुंनाय खोथाफ्राथ' ओरैबायदिसो माने जों भारतजों बिथांमोना दावहा नांनायनि बायदिसो खोथाखौनो बिथांमोना बुंबाय थायो आरो गोबाङानो मिलिटारि एक्सन लानायनिसो बाथ्रा बुंबावो बिथांमोना बांलादेश बायदि हादरानो जों भारतखौसो एटेक खालामनायनि बागै बाथ्रा रायलायबावो आरो जोबोद मा साननानै बिथांमोना बाथ्रा रायलायदों दा बेखौ बुंनो हाला बिथांमोना जुदि जों एटेक खालामनांगौबा सानसेबो थिखिनो हानाय नङा दा बिथांमोना बेखौ सानाखै आरो दा जोबोद गाज्रि थासारियाव जानानै दङ बांलादेशआ आरो जोंनि भारतनि दायो माने लोगो बायदियानो नंखाला सिगाङावथ' बांलादेश आरो भारतनि गेजेराव जोबोद गाज्रि जेबो सोमोन्दोआनो गैयामोन नाथायबा बे साननैसो सिगांनिफ्रायनो जोबोद गाज्रि कन्डिसनाव दायो जानानै थांबाय आरो जेब्लानिफ्रायनो बांलादेशआव सरकारा गैया जाबाय अब्लानिफ्रायनो बांलादेश आरो भारतनि गेजेराव सोमोन्दोआ जोबोद गाज्रि जाबाय ट्रेडफ्राबो दायो गोबाङानो बन्द जाबाय जोबोद अबस्थाया जोबोद गाज्रि जाथारबाय आरो साननैसोनि उनावबा माबायदि थासारियाव फैबावगोनथाय दा बेखौ बुंनो हाया मानो होनोबा थासारिया जोबोद गाज्रि जाबावगोन मानि थाखाय बिथांमोननि पाब्लिकफ्रा गोबां मानसिफ्रानो माने ग्रेटार बांलादेश सुल्तानेट बांलादेश बिदि खालामगोन जोंनि बिहार झारखन्ड नर्थ इस्ट इन्डिया बेफोर वेस्ट बेंगल बायदिसिना माबाफोरखौ जायगाफोरखौ बिथांमोना गावसिनि मेपाव इनक्लुड खालामनायखौ नुनो मोननाय जादों इनक्लुड खालामनाय लोगो लोगो जों दायो बेखौ मिथिना मोनखाबाय बिथांमोना माने राज खालामनो नागिरदों आरो माने बिथांमोना जोंनि बे बिहार झारखन्ड नर्थ इस्ट इन्डियान स्टेट जोंनि बे नर्थ इस्ट स्टेटफोरखौ माने बिथांमोना गावसिनि बांलादेशआव इनक्लुड खालामनांगौ बिनि बागै माने मेप बायदिसिनाखौबो ससियेल मिडियाआव दायो होबाय गोबां नुगासिनो दङ नोंथांमोनाबो नुबाय जानांगौ सोरबा दा बिनि थाखायनो जोंनि भारत सरकारा माखासे एक्सनखौ लानांगौ जाहैदों आरो दा बिनिफ्राय एसे उनावबा माबायदि थासारियाव जाहैगोन दा बेखौ बुंनो हाया दा थासारिया जोबोद गाज्रि जागासिनो दङ डेभेलपमेन्टआ जोबोद जागासिनो दङ एसे सिगांनिफ्रायनो दा गाज्रिनिफ्राय गाज्रि थासारियाव जालांगासिनो दङ बांलादेश आरो जोंनि भारतनि गेजेराव दा बेखौ मा बुंबावनो एसे उनाव माबाफोर आपडेट फैबावबा आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोगोन गोबां जोंनि माखासे फरेन एफेयार्स एक्सपार्टफोराबो जोंनिया गोबां बेखौ बाथ्राखौ बुंगासिनो दङ माखासे एक्सनखौथ' लानांगोन जोंनि भारतआबो बेबादिजोंलाय बहा जानो जोंनि मेपफोरखौ सोलायनो नागिरोबा नर्थ इस्ट इन्डिया जोंनि बिहार झारखन्ड वेस्ट बेंगलफोरखौ बिथांमोना गावसिनि मेपाव इनक्लुड खालामोबा दा बेफोरखौथ' जोङो नायनानै थानो हाखानाय नङा नालाय दा बिनि बागैथ' सरकारा माबा मोनसे एक्सन लागोन दा जेखियानो जाया मानो थासारिया दायो जोबोद गाज्रि दा बिनिखायनो एसे उनाव आरो माबाफोर डेभेलपमेन्ट जाबावबा माबाफोर जुदि रादाबफोर ओंखारना फैबावबा आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोबाय थागोन दा बिनिखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखाबानो जाबाय ओजोंहाय पाकिस्तान आरो भारतजोंबो एसेबां माने दायो सोमोन्दोआ एसेबां माने दाबो मोजाङाव फैयाखै माने दावहानि थासारियावनो दाबो एसेयानो दङ दा बे जोबनानै थाखाय एसे उनाव आरो माबाफोर डेभेलपमेन्ट जाबावोबा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोगोन दा बिनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बे भिडिअखौ नोंथांमोना दायो गासिबो शेयार खालाम आरो बे बांलादेशनि बेबादि आखुथायखौ नोंथांमोना नुनानै माबायदि सानदों बांलादेशआ दि जोंनि भारतखौ एटेक खालामनो हागोन नामा बिथांमोना दमानो गैखाया बिथांमोना सानसेबो बिथांमोना जोंजों दावहा नांनो हानायनि माबायानो गैया अबस्थायानो गैया दा बेयो इसेबां गाज्रि बिथांमोना मानि थाखाय बेबायदि आखु दिन्थिगासिनो दङ दा बेखौथ' मा बुंबावनो दा बिनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानदों कमेन्टआव नोंथांमोना कमेन्ट खालामनानै हरलायबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों